नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय बे भिडिअआ जाहैबाय सासे मुस्लिम बोराय आरो सासे हिन्दु बुरिनि भाइरेल भिडिअ नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो होमबानो गासैबो जाहोनखौ मिथिनो मोननाय जागोन फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो खालि भाइराल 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 बुरि हक बोराय हक सिख्ला हक सेंग्रा हक खालि भाइराल भिडिअ खालामनोसो मोजां मोनो मबाइल लादो आरो मा भाइराल खालामो बिबो मा दिनैनि भिडिअआ बिमा बेसे मुगैथावना लाजिथावना भिडिअ सासे हिन्दु बुरिया सासे मुस्लिम बोरायजों गाज्रि सोमोन्दो लाखिनाय बेसे मुगैथावना बे बोरायाथ' बेलेग खोथा बे बुरिया हिन्दु बोराय मोनासै नामा बेसे मुगैथावना खोथा सासे हिन्दुनि हिनजाव जानानै बियो मुस्लिम हौवाजों गाज्रि सोमोन्दो लाखिदों मा जाबावगोन बे जुगाव मुस्लिम बोरायजोंसो जानो मोनदों बिबो बेसे मुगैथावना खोथा मान सन्मान जानायनि खोथा बिदि जायो सोरबा सासे हिन्दु हिनजावा सासे मुस्लिमजों बिदि गाज्रि सोमोन्दो लाखियो नामा नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर